বস্তু দুম বিগত দিন যিনি ও ছাত্র টিউশনি চমাচলিখা বেসরকারিকরণের বিরুদ্ধে টিউশনি চমাচলি নাই যত রুং 15 20 আগস্ট ও কাইनै सालनै रुमै खुवाइनि टाउन हल प्राय 400 हाई डेलिगेट रगनो तुयसिनि टीएससी सेंट्रल कमिटीनि आचाइमा साल एबा खबा संसद जांमानि हिंका आफ्रोनि सिमि सिनि आचुफां तंमानि सिनि बरंगणा कचा मंत्री अगुर देबबर्मा ताई जनरल सेक्रेटारि एबा खबा तांफां तंमानि सिनि रविंद्र किशोर देबबर्मा बरक खरंनि तुइदुल मुंनि बिसिंति बरक तिनि फाउंडार मेंबर आफ्रोनि सिमि ताबु 2023 बिसो जों तिनि फिलची बुरै दक जों अजागा एबा खबा 46 जों अजागा पालायलाय दङ फाउंडेशन डे इनका चिनि फाउंडेशन डे नि चिनि मूल स्लोगान नंखा सेफ डेमोक्रेसी सेफ एडुकेशन सेफ कॉन्स्टिट्यूशन एबा खबा सेफ इंडिया जों मूल स्लोगान न तुइनो जों बसकांगा आगoi दङ आबनि बिसिंति चिनि जे डिमांड र कंखा स्कूल ताबो त्रिपुरागो जे टीचर क्राइसिस दाक्ति दाक्ति टीचर नियोग खलायै स्कूल नि जे आगनि हाय परिवेश न किफिलि तनानि नेशनल एडुकेशन पलिसि 2020 न दाक्ति दाक्ति बातिल खालायनानै ककबरक ककन संविधाननि अष्टम तपसिलि एबा 8 शिड्यूल सिथंना अंथं ताई त्रिपुरा हास्तेओ जे थाइरग ककबरक सब्जेक्ट करै स्कूल रग ओ जागा सब्जेक्ट चालु खलाय ककबरक टीचर नियोग खलायनि एमबीबी यूनिवर्सिटी ककबर एमए गो जाते ककबरक सब्जेक्ट चालु खलायनि ताई कायसा समस्या अंका स्कॉलरशिपनि समस्या जों नुगै दङ ओ स्कॉलरशिपनि समस्या रगन सल्व खलायनानै बागै सिनि मूल दाबिनो तुइ जों अतिनि प्रतिष्ठा दिवस पालन खलाय दङ अब त्रिपुरानि जत जागावनो पालन खलाय जागै दङ जों तिनि आगरतलाबो ओ प्रतिष्ठा दिवस पालन खलायका ओ प्रतिष्ठा दिवसनि बिसिंनि तुइ जों कायसानो सानार मुसुगो ओ टीएससी शुधुमात्र सिनि त्रिपुरासा रों सोलोंनायनि जोंजालनि बागै सिमिया टीएससी जिनि कालचार जिनि कक जिनि आमानि ककनि बागै जों चबा खलाय दङ आगेबो खलायका ताबुबो खलायता फाइनेन्सियलबो जों खलाय